जानाय मालै लोगोफोर देलाय रिल्स खालामबावलाय माखौ गावनि फसायनायखौ मोनाखै ना फसायनायखौ मोनाखैनो नों हरबाय हरदोरा बेखौ रिल्सआवहाय हरदो आयै इदि गानलायनायनि माथो जानांगौ जाखोलै ओइ फैलादो दसे लाइभ होबायलै लोगोफोर एसे माबोरै दङ बिपुल मोसाहारि हेलौ आदा होनदों नै औ हेलौ जास्ट दसे लाइभ थादोंलै नै जोंना मेदामाबो दंखायो आंजोंनो लाइभ होबायलै दसे सेंग्राफोर दसे रायज्लायनोसै नङा होमबा लोगोफोर ने ओंखामबो जाखांयाखै जोंहा दाबो उन्दुला जोब्बाय नामालै बेलाय दहायनो रिल्सालाय माथो दाननांगौ जाखोरा करनिलियुस नार्जारि मा ओंख्रि जाखो जावायसो जोंना ओंख्रिया मा मामोनलाय सबाइ बासाल'खा नेटआ फाग्लासोलै बेदरालाय दंलाय सेंग्राफ्रा संलाबायगासिनो दङ इयाव जाहैयाखैसैलै आङो बांद्राय बेदर जाजायालै मिरामिस जानोसै अ ए ओमफ्राय बिपुल मोसाहारिया मा ओंख्रि जोंना बेनो नै मा ओंख्रिमोनलाय सबायमा भाजा गैले ओमफ्राय सबायमासोलै लोगोफोर सबायमासो देलाय कमेन्ट एसे सोर सोर उन्दुथ'वाखै दसे लाइभआवनो थानोसै दसे खर'सो मानलाबायखोरो आंखौलाय हाद्रि जाबाय थानाय जाबायद्रा ने बिसिनि सबाया दानस'खांखादोंनो बोरमा जौ होनो बिफां गिदिरखौनो अरस'बायो फानहैबाय थायोमोन सबाय बिमायानो साफाखा गुदियावनो जखादों ओमफ्राय खेरखासे आं नागिरना लाबोनो हागौमोन जानो माने न' साखाथियाव जोंना सबाया अयथासार थाइबायमोन आरोना ओमफ्राय गुदियावनो मा जादों होनदोंमोनलाय बोरमा बस'दों जाहैदों ओमफ्राय मा लिरखो र' मा होनदों बिन्जामिन ब्लगआ मा होनदों किया साबजि कालिया जोंना ओंख्रिया माबासोलै मा होनदोंमोनलाय सबाय जेबो गैखादों मिरामिस सबाय गोलाव आं जानोसो बाबाय बेखौनो जानोसो रायलायनाय बेसेथो बेदर जाबाय थानानै गेस जादों आंना उदैया नै एसे जायालै दहायबो दाउ गिदिर जादों मा आसुगुरा मोजां नुदों ने माइ हानो गदोंना मारै माइ हानो गदों बेलाय माथो नांजाबावनाय माइ हाबालाय बेथन हाबखासैना जिराय जागोन आं एबारनिफ्राय बेथन हाबखासैना माथो टेनसनबाव साख्रि मावखाबाय जिराय जागोन आं साख्रियाबो आरामसे दे लोगोफोर माबोरै दं एसे कमेन्ट खालामदो दे एसे स्रायनो बयबो कमेन्ट लिरदो नेटआ प्रब्लेमलै आंनिया एसे हो करनिलियुस नेटवर्क प्रब्लेम जावैसो औलै नेटआनो प्रब्लेम आंना मोजां नुदोंना नुवाखैथाय माबाया पिकसारा एसे कमेन्ट खालामलाय माबायदि नुदों क्लियारानो नुखायाखै होनदां आंना एकदमबारे आन्दायखा नै नेटआनो बिराद जोंनावहाय जाफैया आरोना थेवबो माबायानो मोजां नांफैया आरोना नेटआनो एकदम आन्दायखाया दा होमबाबो दसे लाइभ थानोसै एक्सुवेलि नेट प्रब्लेमनि थाखायनो आं थानो बायो लाइभखौनो आरो ओमफ्राय नेटआ मोजांब्लाथ' है गथ'फ्रा बोरै मा दिन्थिया जाखोरा थाखोय ओरै मोखां ला ओरै मबाइल ला माबाया बे मबाइला नोङो ओरैजों मोखां ला आयदै लोगोफोर इलेकसन जोबनानै थांलायबाय ने लोगोफोर माथो खालामबावनाय जेननाय देरहानायालाय सोरबा सासेया थाखागोन सोरबा सासेया देरहाखागोन मोजाङै मोजां जानानै थांबाय
दावराव दावसि गैयालासे गोजोनथाव खौरां आरोना दावराव दावसि गैयालासेनो मोजाङै मोजां जानानै थांबाय इलेक्सना दा सोर देरहागोन सोर देरहाया 23 तारिखआव मिथिसिगोन नै जोंना रिलिज खालामदोंलै मेदामा अनखानांगौद्रा हिनजावफ्राखौलाय अनलायनाय गैयाब्लानो गोजान जायो मिथिखा जे न'खराव अनलायनाय गैया बेयाव गोजोननाय गैया अनलायथारनांगौ मिथिबाय हौवा हिनजाव फोथायलायनाय थानांगौ फिसाइफ्राबो हिनजावफोरनि सायाव फोथायनाय थानांगौ हिनजावफ्राबो फिसाइफोरनि सायाव फोथायनाय थानांगौ नंगौ नाङा दे हा मिथिबावासो जायालै नोंजोंबो देलाय कमेन्ट खालामदोलाय दसे लोगोफोर मा मा ओंख्रि जालाखो बबेनिफ्राय नायलादों एसे जोंनाबो नै बेयावनो एसे रिल्स बानायलाबायदों आरोना कर्नेलियुस नार्जारि बारा क्लियार नुवाखै जावैसो होनदों नै आंनालाय नेटवर्क प्रब्लेमनि थाखायनो जाखाया एकदमबारे जाखारा नेटानो बेन्जामिन ओमफ्राय मेरा सब्जी ठीक सेकेन्ड अके ठीक है भाई भैया ओमफ्राय मा होनो दैमालु बिथिवाय हाय होनदों नै हाय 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 कमेन्ट खालामदे एसे दसे एसे थानायसै लाइकबो होना हो मा ओरैबाय ओरैसो बोरै दे नों रिल्स बानायगासिनो बानायगोन आरो दे बानाय दे देलाय बयबो कमेन्ट खालामलाय दे लोगोफोर एसे लाइकसो होदो नामा नोंबो होनाय लाइक दे बयबो कमेन्ट खालाम दे लोगोफोर एसे सोर सोर उन्दुजोब्बाय नामा दानो ओमफ्राय चेनेलाव गोदानफोर साबसक्राइब खालामनो हागोन लोगोफोर नुब्ला रिल्स बानायदोंलै खायदावलाबाय थायो जेरैहाय जोंना रिल्स खालामगासिनो दङ नै आंनि हिन्जावनि फेसबुकआ रनजिता ब्लग होदोंलै लोगोफोर सोरबाफोर फल' गैयाब्ला फल' खालामहैनो हागोन रनजिता ब्लग RONJITA ब्लग आरामसे फल' खालामहैनो हागोन ओमफ्राय इउटुब चेनेला RN मोसाहारि आरो थोंजों RN मोसाहारि चेनेला माजे माजे ब्लग लाबोयो ब्लग भिडिअ लाबोयो देलाय कमेन्ट खालामलाय लोगोफोर एसे दसे रायज्लायनोसै उन्दुनो ओंखारथ'वाखैलै दानोसै रायज्लायनोसै दामाखानो ओमफ्राय सानसुमा बिथिबाय होनो आंनिखौबो सापर्ट खालामदो एसे आंबो नोंनिखौ खालामसै अके जागोन दे फंबाय दे खुनु टेनसन गैया दै जागोन ओमफ्राय फैलाव बसुमतारिया मा ओंख्रि जाखो ब्रादार जोंना ओंख्रिया माबासोलै सबाय गोलावसो सबाय मा होनोमोनलाय सबाय बिमा ना मा होनोमोनलाय मिरामिससो दिनैहाय ओमफ्राय मा होनदों सुजेन दैमारि होनदों नै आंनि कमेन्टखौ नायाखै नामा फंबाय नायगोन नायगोन आदा है रावनिखौबो बारग'आ आं कमेन्टखौ नायलालाय बोरैथो जानो ओंखायनो कमेन्ट नायगोन खुनु टेनसन गैया कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय खबर सबर मोजां दा सुजेन आदा ओंखाम जाखांबाय नामा मा ओंख्रि जाखोलै आदा ओमफ्राय मा होनो कर्नेलियुसआलाय आं फ्ल' खालामदों अ दे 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 जाबायसो दे औ मा होनोमोन जाबायसोलां मा जादोंलाय सायाव आफा दे जागोन दे आफा दे मालाबा फै बेरायफैखानांगौ दे बयबो लोगोफोर स्राय कमेन्ट खालामदों ओमफ्राय लाइकबो होलायाखै हनै कमेन्ट만 लिरदों दाबो सासेल' लाइक हरदों थोयो सासेल'ब्लाबो ओमफ्राय दे दसे बयबो कमेन्ट खालामलाय दे स्रायनो नै जोंनाबो ओरै मेदामा बेस्थ'लै रिल्स बानायनायाव क्या बात है नङा ओरै नावसाय ओंखाम उखैबाय नामा जाबाय रिल्सआ जाबाय जायालाय माखौथो जानांगौ जाखो जायालै नोंजोंबो जानांगौरा फायदो हेल' ब्रादार माब्रै दं होनदोंलै फोजेन मुसाहारिया मोजांलै ब्रादार मोजां मोजां नोंहालाय माब्रै दं फोजों खबर सबर मोजां दा ब्रादार ने दसे लाइभ थाबायलै
मोजाङानो नांखाया नेटआ प्रब्लेमखा अब्लाबो आं दसे लाइभ थानाय जाहैबाय आरोखि ना दिनै जेबो भिडिअ लाबोथ'नाय जायाखै आं मैयाबो दासान्दि पलिटिक्सल' होनाय जालाय लांदोंलै मथा मथि सोरजोंबा रायजायो सोरजोंबा गाज्रि होनजायो माथो होनबावनाय जोंलाय भिडिअ खेबग्रा मानसि नालाय जायनो लिंहरो बेनो खेबहैगोन ओमफ्राय सोरबा बायदिया माने नेगेटिभ बुजियो आरो पार्टि फिलिं थाया मुगैया जों रावखौबो पार्टि हिसाबै सोरबा BPF लिंहर बा सोरबा कंग्रेस लिंहर सोरबा UPP लिंहर गासैखौबो जों खेबो आरोना दा जोबनानै थांबाय दिनैथ' इलेक्सना गाबोननिफ्राय मोजां मोजां माबा आपडेट नुनायस्लाय माबा माबि हानायखिनिखौ होनायस्लाय आंलाय जा मोननैखौनो बानायो नालाय दा सरि बिहरनो आरो बयनिसिमबो ओमफ्राय कमेन्ट खालामदो दे लोगोफोर एसे दसे स्रायनो ओमफ्राय मा होनदों कर्नेलियुसआ आंना फल' खालामखानायखा फोजों हेल' ब्रादार माबोरै दं कर्नेलियुसआबो आंनिबो मा होनदोंमोनलाय बेयावसो दे कमेन्ट खालामदोलाय लोगोफोर एसे लाइकआ साब्रैसो होबाव जाबाय नोंनिया बबेबा कपिराइट गोनांफोरखौ दामब्रबफ्लाङो दा ओमफ्राय फोजों मुसाहारिया मा होनदों आंबो मोजाङानो मुलि फानग्रा सेल हरलाबायखायो दायो मा हरनो थैनायसै मा बुस्थु इयो देलाय लोगोफोर दसे कमेन्ट खालामबावलाय माथो उन्दुलांजोब्बाय नामालै मानसिफ्रालाय दानो हरबायाबो मा होनो दा हरबा लावबायना सोंबायमोनलाय बारा बबेबा समाव हरा गोलाव जायो बबेबा समाव गुसुं जायो दारा उन्दुनोल' गोरों आरो जानांगौलै बिदिब्लालाय दाबायदियावहाय सानाव खयथायाव हाबो आं मिथिया सालाय आं सयथायाव हाबो ओमफ्राय एसे गोरलैफ्रा ओंखाम जाजोब्बाय जाखांबाय दहायनो जादों सानैबो जाबाय आं नायखादोंमोनरा जानो ओंखाराखै होनदां बे भटनि समावलाय सिथो गहैनाय ना ओमफ्राय मा होनदों सानसुमा बिथिबाया उन्दुवाखै आदा उन्दुथ'वाखैलै ओंखामा जाबावाखै दसे थानानैसो जानोसै माने थारुनजों जाबाय थानानै थारुन ओंख्रि जाबाय थानानै जाबाय थादों खनसेल' जादों दाख्लै जानोलाय बिदिबो लोंलायलायदों आं गोबावनिफ्राय ओंखाम जानाया थिग जायाखिसैना अमा मेजेम जाबाय थाबाय औ आरो मैयाबो अमा मेजेम थिखोना जाबायना बेवहाय बिसिनि माबायावहाय गल्डेन जुबलियाव गेस जादोंरा उदैया आंबो हरसायखौ आंसोरनो हर HD खालामनानै हरद्रा HD खालामनानै हर आंनोहाय HD आव हर HD अपसनाव सारा गावफैयो रिल्सफ्राखौनो बानायनो बालायलाङोलै आं मोसालालाय गोरों आंबो एसे हायो जाबजुबमाखौहाय एसे मोसानायावहाय स्टेप डेन्सफोरखौ हायो आंबो मोसालालाय हाद्रायि नङा खिन्थु बायो माने बोरायबायना बायो ओंखायनो जागौ केसफ्रावहाय होनोहाय बोरायनायखायनो बासै खावलायफ्रानो थनबायना नै बेलाय ने आं बोरायबायना बोरायाखैलै बोरायबाय दा नंगौ मोजाङै बोरायबाय नामा खोनाबाय थेंफालि रिल्सा आंबो हरलै बियो आंबो सोना हर दे कमेन्टफोरखौहाय खुनु टेनसन दाजा आं नायजोबगोन कर्नेलियुसआथ' मा होनदोंनो आं मा उन्दुनोसै दे जाबायसो दे उन्दुदो दे आफा दे गुड नाइट दे दा फोजों अके थेंक इउ गुड नाइट ओमफ्राय BYT गुन्दा गुड नाइट नोलै सालथाया अके थेंक इउ सालथाया गुड नाइटसै जमिन हेल' होनदों नै मा होनदों मा होनदों जसमिन नार्जारि गोजाङोलै गुसु जासैना अयथासार गुसु जासै गस्लाफ्राबो गाननांगौरा नोंलाय मा गानाखै ओमफ्राय आंनिया बारा गानाखै आं ओमफ्राय दे
BYT गुन्दा होस नामाखौ मा जालालै नोङो सालथे BYT गुन्दा बसुमतारी गुन्दा बसुमतारी ना माथो जाखो BYT आलाय कमेन्ट फैफिनबाय सट लादों देरा आंनिबो HD खालामना हरदे वाट्सएपआव नोङो आंनिया रिलेसन गैया दिनै फेसबुकआव होनोहाय SK बड' ब्लग फेसबुक पेजखौहाय फल' खालामहायलै लोगोफोर सोरबाफोर फल' खालामाखैला बै चेनेलाव गोदानब्ला बिदिनो दिनै जासै आंनि मबाइला चेनेलखौ नै साबसक्राइब खालाम बिदिनो जासै नै गोदान लादोब्रा बिदिनो जासै थिगखौनो मबाइलखौनो मबाइलानो र' सानथामसोल' लादो गोदान लायना होफिनसै आं गासैखौबो सोलायजोबनांगौ माथो मबाइल लाना S20 माबा लादो सामसुं S24आबो मोजांमोनलै 80,000 लायोरा बेबो 80,000 फाइनान्सआवसो लानाङालै फैसा गैया माखासे न' लुदों मादों ओरैबो जाया ओरैबो जायाल' जाखायो फाइनान्सआव आंनिया लायनो मोनलियालै औरा इयो HD खालामना हरदो दानो हरदो वाट्सएपआव बिसोर गावबा बिदियाव हरला नेटआ दंना गैया मेरला नेटानो आं नोंनो नेट जोबनि सोना होखादोंरा दाखालिलाय थाब जोबखायोमोन दा बांद्राय नायोना दसथायाव जोबोमोन गावबा मा मोजां मोनो दे फुथुलानि नायनोलाय फुथुलानिखौलाय मोनथाम ना बेसेबांबाल' नायो आं मोनथामल' ससे मा ससेल'सो चेनेलखौ फुथुला फुथुला उदला बिब'नि अननाय गोरोन्थि बिब'नि अननाय गोरोन्थि चेनेल नामा माथो मोनसेया बिब'नि अननाय मोनसेया ए गोरोन्थि मोनसेया उदला फुथुला लाखिलै जों बेखौबा नायोना नाया इसोरबा बे फुथुला होग्राफोरखौबा आंनि बुरैया नायसैनो 24 घन्टा नायोलै नै मा माखौ नायो होनदोंमोनलाय बिब'नि अननाय ओमफ्राय गोरोन्थि उरला फुथुलानो उरला फुथुला औ इसोरबा जोंनि चेनेलखौ नायोना नाया कमेन्टफ्राखौ मोनसे नुवा जों एसे चेनेल गिदिरहां गिदिरहांबाथाय आंनावहायलाय नुवा आं जोंलाय बिदि नङालै बयनिखौबो नायना होयो कमेन्ट हरना होयो आंलाय आंनिफ्राय फिसा 200 जन साबसक्राइबारल' दंब्लाबो कमेन्ट खालामना हरोलां आंनिया बिदि नंथारालाय बयखौबो नायो आंनिया सोरबा बायदियालाय एसे चेनेल देरहांनानै दुगासो जायो माबासो सानबावो दुगासो नायलायबावा चेनेलखौनो भिडिअ'फोरखौनो जोंलाय बिदि गैयालै बयनिखौबो नायना होयो जों जौगानांगौ बयबो दे लोगोफोर जेखिया जादोला ओमफ्राय माब्रै दंलायोरा खबर सबर कमेन्ट खालाम दे एसे दसे लाइक होबायलै नेटआ मोजां गैयाब्लाबो भिडिअ'थ' लानाय जाखायाखै दिनै 20 मिनिट 25 मिनिटसो थानायसै आङो ओमफ्राय ओंखाम जानोसै दानदिसे आराम लानानै उन्दुनायसैलाय आं मेंबायलै थिगखोना नन स्टप गारि गाखोबायनो जाबायना सैथि गोदोनिफ्राय सानसे गारि गाखोनो आयो मेङोलै थिगखोना गारि गाखोनाया नन स्टप माबानाय जायोना गारि गाखोनाय जायो कन्ट्राक्टरा थै फाग्ला दा होनलै नोङो कन्ट्राक्टर MLA MC मा होननालै आंना बुरैया लोगोफोर बिदियावनो गोजोननाय दं जोंनिया जंखायलायनायावनो नांलायलाबो खमलायलाबो दान्दैफा गुस्थि बेलथायलायनानै नांलायलाबो जोंनि आधा घन्टाजों मिलायलायफिनोलै बोराबलायबाय था जोंनिया दान्दिसे नै बिमा होनबाथायबो बेङो आंबो नै बिफा होनबाथाय बेङो आंनियाबो दा नांलायनायालाय समाव संख्रि फानजुनि जानानै गुस्थि बेलथायलायनाय नांब्रबखायो नांलायब्रबखायो बयनिबो न'खरावलाय बिदिया जाखायो जाहैबाय नालाय ओमफ्राय आंनिलाय माथो लेवरा बे माबायालाय फैसासो हरग्रोनांगौ जासैरा नालाय आंनिनो बिदि जाना दङ बे मेस'आवहाय हरनांगोन नामा आं मबाइल कभार बिहरनो नागिरदोंमोन दहाय आंनिबो खबर नांगौ ओरै खालामनानैसो बानायनाय जायाखै सार फैसासो बिहरग्रोयो मिक्स होखादोंना सामसुं A34 होसाय खबर होदो बिहरदों आं दे ओमफ्राय मा होनदों सुजेन दैमारिया मा होनदों बड'लेण्ड मा होनदों मा होनदों बड'लेण्ड महत्सब थांसै नामा फंबाय अके मा होनखो आदां
मोजां मालाबाफोर नङालै ओमफ्राय गोसोथोनोबो थाबाय थानो नाङा। आंनिलाय सप्तासेल' गोसोथोदों सप्तासे लाबोदोंलां। आं चिरांनिलै बा दे नटि बय चिरांनि ओमफ्राय दुर्गा दैमारिया मा होनदों हेल' आदै गोबावथार जाबायमोनलै नोंखौ नुयिया नेटानो मा लिरदोंमोनथाय कमेन्टआबा दानलां आपल'ड होबाय दानफिनबाय मोननै मोनथामल' नुदों हनै नेटानो माथो प्रब्लेम हाबनानै जाबायना थायो नेटानो प्रब्लेम जाबायलै 22 मिनिट कमेन्टआ गोबाव हाबनानैसो माथो एरैनो रायलायदों दोननायसै दे लोगोफोर दे मानसिफ्रा दंमोन नै दहायनो फैदेरगासिनो दंमोन दे दसे थाबावनि दे 25 मिनिटसिम थानायसै आं 10 मिनिट थाबावनोसै नयथा नेटानो थाबथाबाय जालांबाय थायो नयथासिम थाबथाबाय जालांबाय थायो नैलै उन्दुनो ओंखाराखै होद थाम्फै जायखिया फैदों नै बिदिनो थाम्फैखौ खेला खालामजा मेलेरिया जायो आं दाखालि मेलेरिया जाखांबाय लेवरा मेडिसिननि आखलासो हिनजावखौ सिथारजोबदों मा मेडिसिननि आखलासो हिनजावखौ सिथारसिनदों मेडिसन सोरबेलायनो मेडिसनाव मुलि लाबाय दा दालाय मोनजोबलाङो नोंबो बिदि नायना लालै लोगोफोर हिनजावाखौ आंनि बायदि नै ओंलै लंपेन्ट गानलाथ' नाय जाम्बा जाम्बा दा लंपेन्ट गानला नुवाखैनो एसे मोजां नायसाय ओरै बै फंबाय हरनाय फंबायखौ नै मानसिनि फिसाज्ला इसोर दानायनि महर मानसियालाय बयबो गाव गोसोबायदि जानानै फैनो मोनला खम मोजां मोजां महर मोखां दानानै फैगौ बियो हिनजावा माने बुरजा गोसो थोनायफोर जागोन खोमा बेनोथ खम मोजां मोजां मानानै जागौ ओइ कमेन्ट हरदे लोगोफोर बयबो एसे गोबाङै दं माथो लाइकबो होना होरा एसे हेल' हेल' लोगोफोर दे कमेन्ट खालाम दे आं उन्दुनोसो ओंखारनायसैलै हेस मा सोर मा मबाइल खिथाबाय थादों नै दा बेलासिनि थाला मबाइल सोनो मोननायखौ खेबनायनिनो आं जि जान्जियाव लादोंमोन मबाइला गारलां बिदि होनदों जोंलाय खेबबाबो मुङाबो मा खेबलायनांगौखौलाय गहर होनायफ्रालाय जाय जेराव मोजां मोनो बेयाव होबाय दबनो जोंहालाय दिमाकुसि बयहाबो मोनफा मोनफा रिलिजन थानानै भट होनो मोननायनि पलिटिकेल राइट दं जाय जिखुनु मालिकनाव दब होनना फैबाय मा होबाय नै आंबो होननायालाय भटआखौ ओमफ्राय दा नैलाय गोसोम एसे फुल फुनना हरबाबो जागौमोनलां आल्था फुननो गगौमोन सप्तासेसोआ फोथाखौ फुनखा आं फुननायालाय होनलाबो आरोना नै होबाय होनायालाय ओमफ्राय लोगोफोर मा होनदों नै मानसिफ्राथ' बुजियाखैबो जानो हागौ गोजानावबो नायनो हागौ नालाय मिथिखासै नालाय जोंनाव नालाय दालाय एम एल ए खौ एम पि आव हरदों नालाय दा बे एम एल ए नि लांदां सिटआवहाय ओइ नोंसोर मुसुखा उन्दुनो मोनाखै ना हरलाय नुहुरलाय ओमफ्राय आंथ' आसो बुरजा मा होनदों हाग्राखौ मा होनो लाखागोन आदा ए आसा दे ओमफ्राय मानो सानसुमा बिथ'राय मा होनदों देनजा होखायो मथियो नों ए ओइ लोगोफोर बांद्राय गाज्रि कमेन्ट होनो आं फरायालै मानो होनब्ला लाइभआव गोबां थायोना सोरबादिया न'खर फेमिलि नायो माने जों आब्रुथिखौ लाखिनो रोंनांगौ आरोना ओंखायनो मानसिया मान सनमानखौबो लाखिनो रोंनांगौ आरोखि ससियेल मिडिया होनबायला नोङो बयजोंबो नुसारजानाय बे
आयनाफोरबायदि आरो हगारबायला ओंखायनो ससियेल मिडियाखौ बाहायबायब्ला एसे मोजां आब्रुथि गोनां खालामनांगौ आरो गाज्रि फाज्रि बाथ्रा भाषा कमेन्ट बायदिसिना लिरजाया मानो होनब्ला बेयाव गोबां न'खर फेमिलि लानानैबो नायो फिसा फिसौ ज'बो नायो कमेन्टफ्रा फरायजाया जायो आंनिफ्राय कमेन्टखौहाय रिप्लाय मोनखाया जै गाज्रि कमेन्ट फैबाय बेयो रिमुभ जाखागोन आंजों अट'मेटिकलि मोजांबो मोनखा बांद्राय गाज्रिखौ दा आंखौबो गाज्रि मोनोब्ला माबाफोर सिलान बिदि नुब्ला रायजोफ्रानो रायनो हागोन आरो बा रायखानांगौबो फोरोंजानायसो सानो जों सोरजोंबा रायजाबायला बे माबा मोनसे आंनि बुंनो थाखायसो माबायो नालाय सोंखारि जानाय बा बुंजानाय जाखायो नालाय बेयो आंनि मोनसे साबजेक्टमोन आं फोरोंजाबाय सानो आङो रायजाला आरोखि ना गाज्रि मोननो नाङा ओमफ्राय सानसुमा बसुमतारी आदा नंगौ नंखागौ ओमफ्राय सानसुमा मा ओंख्रि संबाय ओंखामाथ' आं जानायानो जाथ'वाखै नै दाबोनो नेटनि थाखायनो गेंलाय थानोनो नेटानो मा जायोथाय ओरैबायदि प्रब्लेम जायोलै आंना न'आव नांफैया टावारखौसालाय खाथियावनो अब्लाबो मा नांफैयाथाय आंनावहाय मोजाङानो जाया नोंसोर मोजां नुवाखै जानो हागौ एखदमबारे फ्रि फ्रि नुयो आरो स्ला स्ला मोजां नुनो नागिरा क्लियारानो फैया पिकसारानो ओमफ्राय लोगोफोर माबोरै दंलायो खबर सबर उन्दुला जोब्बाय नामा टाइमाबो जाबाय हनै ओमफ्राय जोंना ओंख्रिया खुमब्रा हांसोसोमोन आइयै खुमब्रा हांसो रायज्लायजाले फंबाय खुमब्रा हांसो होनबाथाय आरो माथो खुमब्रायाल' गोखै जादों एसे अयथासार जायोलै आं मिट मात खना खनला बुंजोबखायो उदैया थारुनजों ना गोथां फ्राय मिन फंबायखौ रायहरगासिनो दं आङो सोरबा सिख्लाखौहाय स्टेटास दोन्दों आरो बेखौनो सोर सिख्लायालाय नुगासिनो दङ अनलाइन हा अनलाइन बिदिसोना बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनानै आं दे लोगोफोर मानो होनब्ला आंनि टाइमा नेटआबो जाले ओंखायनो आं लाइमाखौ बेयावनो दोननो सानबाय दे बयनिसिमबो बाय बाय सेमाखौ बेयावनो दोननो सानबाय दे बयनिसिमबो बाय बायसै गुड नाइट अल माइ फ्रेन्डस